Hello, lwgwfwr. Welcome to my YouTube channel. Today आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय आङो संनायनि लाबोगोन। आं मा संगोन नोंथांमोनजों आं एसे गुसुं शेयार खालामनो साननानै आङो लाबोबाय नोंथांमोननि गेजेराव। आसा खालामो बयबो नोंथांमोना नायगोन आरो नायनायजों लोगोसे आंखौ अनोबा सापर्ट खालामनानै हो नोंसोरनि अननाय आरो नोंसोरनि सापर्टखौ आंनो नांगौ। नोंसोरो आंखौ अननानै सापर्ट खालामनानै हो। दिनैनि भिडिअआ जाबाय खालि आङो संगोनल'। खालि संनाय खावनायखौल' आं दिन्थिगोन। खालि सिम्पोल आङो संनाय आं मा संगोन आं बेखौ सब जगार लाजोब्बाय। नोंथांमोना आं देखायलांगोन। फारि फारि नायलांबाय थादो आंनि भिडिअनि गेजेरजों। आं फारि फारि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना देखायलांगोन आरो शेयार खालामलांगोन। दिनै सिम्पोल ओंख्रिखौ माबायदि जायो आरो आं माबायदि जायो बा माबायदि संनानै जायो बे संनायखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैनानै बे भिडिअखौ फिसा लानानै फैनाय जाबाय। खालि आं संनायखौल' देखायगोन, जानायखौ देखाया। नायलांबाय थादो। बिदिबा बारा गोबाव रायज्लायबाय थाला, फैदो आंजों लोगोसे नायलांबाय थादो। आरो सिगाङावनो मोनसे खोथा लोगोफोर, नायनायजों लोगोसे लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव। सिगाङावनो बुंबाय लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै हो नोंसोरो आरोना। आंबो नोंसोरखौ हानायखिनिखौ सापर्ट खालामलांगोन आरो नोंसोरनि भिडिअखौ आंबो नायलांगोन। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैयो अननानै साबस्क्राइब खालामलां। होनबाथ' रायज्लायबाय थाला, बिदिबा थ'दे संनाय खावनायखौ दिन्थिलांसै, सुरु खालामसै। दिनैनि संनाय खावनाया बे आलु ओंख्रि लादों आङो। आलु ओंख्रिखौ सिम्पोलै माबायदि जायो आं बेखौ नोंथांमोननो संनायनि गेजेरजोंनो दिन्थिलांगोन। बेयाव जाबाय आलु गोजा। आलुखौ लाबाय आं। आलुजों आङो मा होनानै संगोन बेखौ दिन्थिलांसै। बे जाबाय नारजि गोरानखौ आं माबायदि होगोन दिन्थिलांगोन। आरो बेयाव सब आङो रेडि लाखाजोब्बाय। बानलु देनाय, सामब्राम गुफुर, हाइजें, सामब्राम, संख्रि, हालदै। खालि बेल' सिम्पोल। आङो बेजोंनो सिम्पोल संनानै दिन्थिगोन आरोना नोंथांमोननि गेजेराव। बे संनाय खावनायखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै फैबाय आरोना। मा खालामदो बिदिनो भिडिअ'थ' हदाय होनो हाया। भिडिअ होथाराबाबो आवार्सफोरा खम जालाङो। साबस्क्राइबारफोराबो बिदिनो आंना बारायो खमायो बिदिनो जालांगासिनो दं। जायफ्रा नोंसोरो आंखौ साबस्क्राइब खालामलांदों, जायफ्रा आनसाबस्क्राइबार खालामलांदों, अननानै प्लिज बिदि खालामनाङा। अननानै नायलांगोन आरो आंनि भिडिअखौबो नोंसोरो मोजां मोनोबासो साबस्क्राइब खालामनानै हो। नोंसोरो ओरैनो ससे नायनानै साबस्क्राइब खालामनानै आरो आनसाबस्क्राइबार इदि खालामलांनाङा। प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै था आरो आंनि गोदान भिडिअफोरखौ मा लाबोयो बेखौ नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय। दिनैनि संनाय खावनाया बेनोसै। आङो बे आलुखौ माबायदि सिम्पोलै संगोन आरो माबायदि जागोन बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो होनना लाबाय। स' नायबाय थादो माबायदि संगोन। आं स्टार्ट खालामसै संनाय खावनायखौ। फैदो बिदिब्ला नायलांदो। दायो साराया दुंबाय। आं सारायखौथ' अलरेडि जाननानै लाखाबाय। साराया दुंबाय। आं दायो थाव होसिगोन। थावखौ एसे जास्ट एसे सामब्राम एवनो थाखायल' आङो नै जाननानै लाबाय आरोना। नै साराया दुंबाय। आङो बेखौ मोनफा सेरनानै आं सिगाङावनो सामब्रामखौ सेरना लानोसै आरो। नै खोरसियाबो अलरेडि थाखाजोब्बाय आंहा बेयावनो लाइन सामब्रामखौ सेरनोसै आरोना दा।
सामब्रामखौ सेरना लाबाय आङो जेब्ला बे आलुआ एवनानै दै होनानै गोदौगोन ग्लुब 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 एसे गोदौ होनानै होमबा बे नारजि गोरानखौ आङो होनानै बेखौ आङो साया आलुखौसो सानानै लागोन आङो आलुखौ सानानै लानानै बे नारजि गोरानखौ ओरैनो लांगाब लांगाब होनानै जागोन आरोना आङो बिदिनो जाबाय थाखायो स' नोंसोरबो जानानै नायनो हागोन संनानै जानानै नाय माबायदि गोथाव जायोना जाया आरो बेबायदि सिम्पोल संबा गोथाव जायोना जाया जानानै नाय बेखौथ' गोबां मानसिया नारजि दोलो अमा बेदरजों ना बिदि जायो ओमफ्राय थारमाने बेयो सबजोंबो जाजायो ना रुनायावबो गांलाब गांलाब होनानै जाजायो आलुआवबो गांलाब गांलाब होनानै जाजायो किसुमाना जाया जानो हागौ जानानै नायनो हागोन ट्राइ नायनो हागोन आरो ना माबायदि गोथाव जायोना जाया आरो बेखौ सबजोंबो जानो हायो खालि मोनसेल' जाया सबजोंनो जानो हायो गोबाङानो सोरबाबो जानानै रोंखागौ नै सामब्रामा अलरेडि जाबाय आं दायो बेखौ मोनसे होलांसिगोन आरोना सिगाङावनो आङो संख्रिखौ होनानै लाबाय ओमफ्राय बेनि उनाव हालदै होनानै लाबाय आरोना ओमफ्राय बेखौ उनाव होनानै लाबाय बेखौबो सब आं होनानै आं सबखौबो होनानै लाबाय आं बेखौ मोजां एवनानै लाबाय बेखौ आं दसे खोबहाबनानै दोननानै एसे एवनानै लाबाय एवनानै लानानै आङो दायो दै होसिगोन दैयाबो अलरेडि दंखायो आंनि मोनजासिमखौ आं बेयाव दै होनानै लानोसै आङो आंनि मोनजासिमखौ दै होनानै लाबाय आङो बेखौ गोदौ होसिगोन दानिया नै गोदौबाय दा आङो नै फान्थाव बिलाथिखौबो होनानै लाखाबाय दहायनो आं बिनि होनायखौ देखायबाय थायासै नै नायदो गोजा गोजा बे गोजा गोजाया फान्थाव बिलाथि बेयो दायो मोनबाय आं बेखौ दायो दालि खाथा सानानै लानोसै आरोना दालि खाथा सानानै बे नारजि गोरानखौ होनोसै नै जाबाय ini खालि गोजा बेखौ आङो मोजां बासिना लाबाय आरोना बेखौथ' सुला आङो सुनायाथ' बेखौ सुनानै लाबाय एसे गोजागोन मोजाङै फोरानखानाय नालाय आं बेखौ सुला दायो आं बेखौ होनानै एसे गोदौ होनोसै होबाय आं गोदौबाय थानायाव होनांगौ आरोना जेसेबां ग्लुब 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 गोदौगोन ना एसेबां मोजां होनानै लाबाय आं बे होबाय नालाय नै बेबायदि सोरबाबा सिफ्रुनानै गरम खालामनानै सिफ्रुनानै होयो मिहि खालामनानै ना होमबाबो आं मिहि खालामासै ओरैनो गांलाब गांलाब होबाय आं गांलाब गांलाब जानो बिराद मोजां मोनो आङो नै नुबायना आंनि ग्लुब ग्लुब गोदौ होनानै बे गोरानखौ ओरै मोनख्रेबनाय बायदि खालामसै आरोना दायो बे एसेबांथ' माबा जाला आरोना गोखा जाला नोंसोरबोथ' बिदिबा जानाय नायनो हागोन जायफ्रा जाफेराखै जानानै नाय गोथाव नंगौना नङा आरो जायफ्रा जाखांबायबा बिसोरो मिथिखागोन माबायदि गोथाव ना गोथावनि जाखाजोब्बाय नायखाजोब्बाय आं दायो मोनबाय आंनि ओंख्रिया दायो मोनबाय आं संखांबाय बेखौ आङो नोंथांमोननो अलरेडि खोन्थाखाबाय नायनानै बुजिबाय जानो हागौ नोंथांमोनानो जि गरम नायबाय आं संनानै
बिराद गरम बोथोराबो आयु दासिमबो थान्दाखौनो जानो रोंला बोथोरा मा जाबावगोन नै अक्ट'बर मायना हाबलायलायनोसै फैगोन सानदेआवनो 1 तारिख अक्ट'बरनि नै दासिमबो सान्दुङा गरमानो गरम बिदिब्ला खालामनानै हो आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै हो लाइक खालामनानै हो आरो कमेन्ट खालामनो दाबाव माबायदि जाखो आंनि दिनैनि भिडिअ'आ कमेन्ट खालाम आरो जेब्लायबो कमेन्ट खालामनो दाबावना स' बेनोसै दिनैनि भिडिअ'आ बेसिमावनो आं दोनथ'बाय बाय बाय